सान्थि सुक्ति जाखांनायनि उनावबो सासे दुथां सुबुं दंफां सिखावा सासे खौरांगिरिखौ बुदों। आङो दाख्लै नुदों आरो लोगोनो डिपार्टमेन्टेल इनकुवारि जोङो होनायनि बाथ्रा सानदों आरो गाबोनो बिनि सायाव आङो डिपार्टमेन्टेल मिटिं लिंदों इएम बिथां आरो अफिसारफोरजों ज' जिरायनानै जोङो माखासे बेबस्था खालामगोन। सान्थि सुक्ति जाखांनायनि उनावबो सासे दुथां सुबुं दंफां सिखावा सासे खौरांगिरिखौ बुदों। आङो दाख्लै नुदों आरो लोगोनो डिपार्टमेन्टेल इनकुवारि जोङो होनायनि बाथ्रा सानदों आरो गाबोनो बिनि सायाव आङो डिपार्टमेन्टेल मिटिं लिंदों इएम बिथां आरो अफिसारफोरजों ज' जिरायनानै जोङो माखासे बेबस्था खालामगोन। सान्थिपुरनि फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा उदांस्रि साननि थाखाय गेदेर अफार लानानै फैदों। गासैबो रोखोमनि गोजाम बाइकखौनो सोलायनानै लांनो हागोन गोदान बाइक। सान्थिपुर बाजारनि भुटान रडनि साखाथियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय उदांस्रि साननि गेदेर अफार लानानै फैदों। नोंथाङा गोदान बाइकखौ 500 राङावनो नोंथांनि नांगौ बायदि गोदान बाइकखौ आवग्रिनानै बुकिं खालामनो हागोन आरो नोगोद रांजों लायोब्ला 1000 केशबेक हरफिननाय जागोन। बाइक बायनायजों लोगोसे बेसेन होनाङा जासे हेलमेट मोननो हागोन, लोगोसे 10 लिटार पेट्रल फ्रि मोननो हागोन। लोगोसे नोंथाङा बाइकखौ मोनलांनो थाखाय लोगोआव लाबोफानांगोन आधार कार्ड, पेन कार्ड, भटार कार्ड आरो बेंक एकाउन्ट। बे बाम्पार धामाका अफारा आगस्ट दाननि 31 अक्ट'सिम जागोन होननानै फोरमायदों फुंखा एन्टारप्राइजनि बाजार श'रुमा। अब्लालाय मानो नेनानै थाबावनो, थाबैनो सुलुद लादो। जानबुं नं 7099100995 एबा 6003817191।